खुलुमबाय नोंथांमोनखौ, आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय। थ' मैया जोङो दंमोन एमएलए जों, ओमफ्राय दिनैबो आरो एमएलए जों दंफायो। ओमफ्राय दिनै मोनसे बेबायदि गुबुन प्रग्राम नङा आरो बेबायदि मोनसे माने माबायाव बेरायफादों आरो गामि गामि। ओमफ्राय जोङो बरबथाराव सफैबाय दहायनो। ओमफ्राय दा आङो दंथ'यो नै माने दुबुरनि नैबे जायगायाव। दाखालि जिहेथु बेयाव बिस्वजित दैमारि फैदोंमोन, नोंथांमोना फ्राय नुखादों बे बर' राजानि बायखोन्दा नेरसोना। अब्ला बेयाव जों बेयाव हाबैयो आरो। ओमफ्राय नै बे गेजेराव खन्द'आव नैबे शिब मन्दिर दं आरो शिबलिंग दं आरो बेयाव बिराद गिदिरनो। ओमफ्राय बेयाव दा एमएलए बिथाङा प्रग्राम बानायगासिनो दं, रायजो राजाफोरजों लोगो हमदों। ओमफ्राय जोंना बिकेडाब्लिउसिनि इएमबो दंफायो। ओमफ्राय बिदिनो बेरायबाय एसे, नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय दिन्थिबोनोसै। मोनसे माने निउस पर्टेलबो अपेनिं खालामनाय, बेखौबो एसे नोंथांमोन दिन्थिनोसै। लोगोसे सियाम गामियाव थांबाय जोङो, सियाम गामियाव थांनानै आङो फैबाय। ओमफ्राय दा नैबेयाव दंथ'यो आरो बेनिफ्राय दा जों न'आव थांगोन। भिडिअखौ नै बेनिफ्राय जागायबाय आरो जोबथानाय दिन्थिनायनिफ्राय। কথার ছন্দে লেখা হুয়া না। स' लोगोफोर, फार्स्ट प्रग्रामा बेनोमोन। बेयो सुरुपथारनि पदमनियाव आरो हम लाइफ होननाय मोनसे निउस पर्टेल बेखेवनाय बेनोमोन। बे हाबाफारिया फार्स्टमोन आरो बेखौ बेखेवबाय, एसे दिन्थिना होबाय आङो। बे निउस पर्टेलखौ बेखेवखांनानै जोङो बरबथाराव सिद्दा फैबाय। फैनानै ओमफ्राय नैबे सियाम गामियाव फैबाय आरो जोङो। बिराद मोजां नांदों आरो आं फैनानै बे गामियाव। ओमफ्राय बिनि मानसिफोरजों रायलायदों आरो एमएलए आ, नोंथांमोननो दिन्थिनानैसै, नायदो। পৰা আনিব লাগে। তাত গৈ পেলাই আমি ক'ব গ'লে কৰ্মচাৰী আছে, তাত পইচা দিব লাগে। এমএলএ হাততে নাথাকে ন, ডিপাৰ্টমেণ্টতে থাকে। अ नै दायो एमएलए बिथाङा आबैमोनजों रायलायगासिनो दं आरोना। आबैमोना माखासे खोथा मिथिया नालाय, बेखायनो सोंगासिनो दं बेनाव। ओमफ्राय बेनि गेजेरावनो नै दायो आबौमोना एकदम थोरसियाव माबा माबि लाना फैसोथारबाय। ओंखामबो उखैबायमोन आरो उखैनायाथ', लाबोनाया मोजाङानो जाबाय। मा मा लाबोदोंथाय, हनै बेजों रानग्रोगासिनो दं आरो। जोंबो उखैबाय, जों नोंथांथ' लाबोदो दे आबौमोन। जानायनि गेजेरावनो रायलायगासिनो दंबो आरो, जादोंबो रायलायदोंबो आरो। ओमफ्राय नै फाइनालि जोंनोबो फैबाय। आङो फिथाखौ लाबाय, मेथाइखौ लायाखिसै। नैबे फिथाखौ आङो लाइफआव फार्स्ट टाइम मोनजादों आरो ओरैबायदि मोजां मोनखादोंमोन आं जानानै। नेक्स्ट टाइम जाबावनांगोन र'। स' लोगोफोर, दायो बेवहाय रायलायनाया जोब्बाय। ओमफ्राय दायो जों बेनिफ्राय थांबाय थानोसै गुबुन मोनसे जायगायाव। लोगोफोर, दायो जोङो फैफिनबाय। दहाय आङो जि जायगानिफ्राय भिडिअखौ जागायदोंमोन, बेवहाय सफैफिनबाय दायो। थ' thank you so माच लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, उननि भिडिअ लोगो मोनसिगोन। लोगोफोर, दायो नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाफोरखौ। बाय बाय।